सिरिया इराक बायदि गुलि बारुदनि हिंसारि महर लाफिनदों मणिपुर रायजोआव। गोबां पुलिस मिलिटारिनि गोख्रों नोजोरावबो मणिपुरनि हिंसारिनि अरा दासिमबो जोदोबाखै। मैया मणिपुराव साननि समावनो सानथ्रहायै गुलि गावनाय जाथायनि उनावनो दिनै फुंनि समाव कुकी उदखारिया साथाम मेथाइ हारिनि सुबुंखौ गावथारदों। मणिपुरनि कुजुमा ताबिक गामियाव कुकी उदखारिया साथाम सुबुंखौ इनायै गावथारनाय जाथायनि उनावनो मणिपुराव आरोबाव गिथावना महर लाबावदों। मख'नो गोनांदि सा सानजा भारतनि मणिपुर रायजोआव जानाय हिंसारि जाथायखौ फोजोबस्रांनो रायजो सरकार आरो मिरु सरकारा गोबां नाजागासिनो। नाथाय मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह आरो गोबां सुबुंफोरनि खावलायसेयावबो दासिम जोंगासिनो मणिपुरनि हिंसारिनि अरा। बे हिंसारियाव दासिम 100निबो बांसिन दाय गैयै सुबुंफ्रा जिउ गोमाबाय आरो गोबां न'बांफोरा सावजानानै सेवहांगार जालांबाय। जाहोनाव जिउनि खैफोदजों भुगिनांनाय सुबुंफ्रा दासिम न'बां गारनानै रैखाथि बादायाव थानांदों। मख'नाया गोनांदि मणिपुराव मेथाइ आरो कुकी हारिनि गेजेराव हिंसारि जानाया गोबां बोसोरनि। नाथाय मोननै हारिनि गेजेराव हा आरो धोन सम्पदखौ लानानै दावराव दावसि जाबोबाय थानायजों बे समाव बिसोरनि हिंसारिया गिथावनासिन महर मोनदों। बबेखानि मणिपुरनि हिंसारिखौ हादोरारिफोरानो नुगासिनो। माब्ला जोबगोन, माब्ला गोजोन थासारि फैफिनगोन बेखौ रावबो बुंस'नो हानाया दासिम गोब्राब जानानै फैदों। नाथाय हिंसारिनि जाहोनाव मणिपुरनि थासारिया दायो जोबोद गाज्रिसिन जालांनो हमदों होननानै जायगा सुलुङा फोरमायदों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।